साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। विष्णु गुरुर्देवा महेश्वर गुरुर् साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओम श्री श्री गुरुवे नमः। ओम श्री श्री गुरुवे नमः। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु महेश्वर गुरु सत् सत् परम ब्रह्म खुलुमबाय ओम श्री श्री गुरुवे नमः। ओम श्री श्री गुरुवे नमः। आलाय सिलाय बान्दा हारियाव गोग्लैनांदोंमोन। बेनि उनाव गुरु कालीचरणआ श्री गुरु परमहंस शिवनारायण देवनि खाथियाव दीक्षा लानायनि सिगां बर' हारिनि थासारिया माबायदिमोन जानांगौ बेबायदिमोन। ओइ थब्रा आं बे मेब्लानि फिसाजोखौ जि फसायखाबायमोनलै मोनब्ला हाबा लासिगौमोन आं। इसरा ओइ थब्रा बाथानियावलाय बोना होदोब्रा आंनो। मा जाहोनोब्रा नोंलाय मा जाहोनो नोंलाय? आइ मा सिन्था खालामदों बेखौलाय? अमाब्रा अमा मासे जागोन आं। आच्छा जागोन दे थु दे होमबालाय दे सिन्था खालामनाङा नोङो। बोराय खामानियाव थांला नामा नोंलाय? माथो जालायखोब्रा नै थानो ओंखारदों बोरै। ओइ अनजालि नोङो दिनैनिफ्राय लावगानि हिनजाव जानांसिगौ। जों नोंखौ बोर फैबाय। दिनै गावनि फिसाखौ मोजाय जोसि मोसोम जोसि फिसाखौ खांबोदोंमोन फेदेरबोदोंमोन फोलावबोदोंमोन गावनि मेगन गुदियावनो गावनि फिसाखौ बेबादि नायगार सेनानै लांजायोबा सोर बिमाया सहायनानै थानो हागोन? सोर सहायनानै थानो हागोन? मोस्रोम जोसि मोज्लाय जोसि खांबोनाय फिसाखौ बोनानै लांबोला सोरनि बिमा बिफाया सहाय
फैबाय बुजिदों ना ओइ गरानि जालायबाय सानफ्रोमबो लोङै जायै न'खराव दुम दाखाल गथ' गथाय जेबो मोनथिथारला नोङो दा जानो माइरंआनो गैया आं हले जेबो मोनथिथारा मा खालामो खालाम रोंखिनि जादों नोङो नांगौ नोंनो गरानि फोसाबनायनि राहा नागिरनायाव परमहंस शिवनारायण स्वामी देबनि बिजाबखौ चरण मण्डल आफानि गान्थु सिङाव मोननानै बेखौ फरायनानै बियो राहा मोनखांनायसै आरो बिनि खाथियाव दीक्षा लाहैनायसै। আমি তোমার কপালে দেখিয়েছি তোমার ভবিষ্যৎটি আমি তোমার কপালে দেখিয়েছি বড় জাতির ভবিষ্যৎটি তোমার হাতে আছে বড় জাতির উন্নতি বড় জাতির ভবিষ্যৎ তোমার কর্মের ফলে বড় জাতি একদিন তোমাকে গুরু বলবে। ঈশ্বর গুরু যোগেশ্বর 서위턴이 말하자 미스고만 나이라 하나 하리고 장그 타이니 내건 내고랑마 하리고 장그 타이니 내건 내고랑마 엄멈 스위스위 구르베 나마하 엄멈 스위스위 구르베 나마하 जों बयबो जयग' होनो जयग'आवनो 33 कौटि देब देवतानि फुजाया हाबनानै दङ जों आलादा आलादा फुजा होनांगौनि गोनांथि गैया
सोरजिगिरि परब्रह्मआ गावनो सोरजिनाय दाउ फारौ बोरमा जाया जयग गोदै मिलौनाय मोदोमफ्रु प्रसाद होब्लानो जायो जयग होब्ला गोसोआ स्रां जायो जोंनि आबहावायाबो मोजां जायो फै आइ बाबामोन जों बयबो जयै जयग हैदिनि साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः ॐ ॐ श्री श्री गुरुवे नमः ॐ ॐ श्री श्री गुरुवे नमः गुरुः ब्रह्मा गुरुः विष्णु गुरुः महेश्वरः गुरुः सत् परं ब्रह्म खुलुमबाय नोंखौनो जों ॐ ॐ श्री श्री गुरुवे नमः ॐ ॐ श्री श्री गुरुवे नमः जोब्बायना जोब्बाय